BPF हान्जानि CWC मिटिं एसे उनाव जागासिनो दं। बेवहाय जोङो फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बिनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय NDA हिसाबै BTC ओनसोलाव 15टा सिट दङ। NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बे जोंनि थांखि। आरो 126टायाव NDA इलेक्सन गेलेगोन। 126टा सिट दं आसामाव। बे हिसाबै NDA हिसाबै जों गेलेगोन। जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा। जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास। सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हान्जाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनाय बेखौ नोंसोर मिथिगौना मिथिया? बे माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बोलाय? बबे दुनियाव नुखो? सोर CPMआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन। नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम। नोङो अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा? BPFजों, कंग्रेसजों, BJPजों, CPMजों, UDFजों, रायजर दल। आसामाव बहुद पलिटिकेल पार्टि दं। रायलायदो, रायलायनानै बेबादि जानो हायोबाथ' मोजां। रायलायदो, BPFजोंबो रायलाय, कंग्रेसजोंबो रायलाय, BJPजोंबो रायलाय, UDFजोंबो रायलाय, रायजर दलजोंबो रायलाय, CPMजों रायलाय, CPIML दं, हाजारथा दल दं। बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ। सार सिडली बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय। बे नामा हाजार ओंखारबाय थागोन। दिपेन बर'आ मोजां आइडिया। दिपेन बर'ना देरहागोन बियो। गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा। बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा सेन्टार। मासि जिखिनि BTCआव मासि रानलायनाय BJPनि मोनबाय आरो BPFनि जोंना बिदि नङालै। आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों BJPआ मोनब्रै लागोन, BPFनो 11टा हगारगोन होनना बुंदों। बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा? मानो जोङो NDA हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास। 13 तारिखआव भारतनि गाहाय मन्थ्रि फैगासिनो दं। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङ'रिया बिथाङा फैगासिनो दङ। जोंनि BTC रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै। आरो जोङो BTCनि जेसेबां जाथि जन'गस्ति दङ, बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं। जेसेबां जाथि जन'गस्ति दं जोङो बयबो जयैनो बरायगोन। आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्थ्रि प्रधान मन्थ्रिया निस्सय BTC रायजोफोरनि थाखाय